खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडियोआव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिजनीआव बर' थुनलाइ आफादनि 60थि जर'खा थान्दै मेल धेमाजियाव आसाम सोरखारनि केबिनेट मेल जथुमदों मिड डे मिल बिथांखिनि मुंखौ सोलायबाय गसाइगावआव बीएड फरायसालिमानि फोरोंगिरि आरो अफिस स्टाफआ ड्राग्सनि हेंथायै बाइक रेलि खालामदों हमगार्ड जवानफोरा हाथियार लानानै हाग्रायाव थांनो सोरखारखौ हुमखि आलफा उदाङाव जयेन जानो फैना सा-स्नि लाइमोनफोरा पुलिसनि जेयाव भारतीय अख्रांमा सान्थ्रिनि लेङाइ गाहाय बिबानगिरि सायख'बाय एयार मार्शेल सन्दीप सिंहखौ इंलेन्डनि फुटबल गेलेगिरि स्ट्राइकार रजार हानआ रुंसारि जाबाय दानिया दङ आबुं रादाब चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव थानाय बागदुवार नोगोर बिजनी फरायसालिमायाव फैगौ 2 आरो 3 अक्ट'बर शनिबार आरो रबिबार खालि साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादा 60थि जर'खा थान्दै मेल खुंनो लादों मख'नो गोनांदि थांनाय 10-11 मेयाव बे 60थि थान्दै मेलखौ बाक्सा जिल्लानि तामुलपुराव खुंनाय जादोंमोन नाथाय हरखाबै बारहुंखा फैनानै मिथिंगायारि अलखदजों थासारिया गाज्रि जानायलाय बे थान्दै मेलखौ दोनथ'नांगौ जादोंमोन जायफोर थान्दैफोरा तामुलपुर जथुमाव बाहागो लादोंमोन बिसोरल' बिजनीआव जानो गोनां बे जर'खा थान्दै मेलाव बाहागो लानो खाबु मोनगोन होननानै सुलुङाव फोरमायदों मानो होनोब्ला आथिखालाव कोविड-19 नि माखासे नेमखान्थिनि प्रट'कलखौ मानिनानै खुंनाय जागोन होननानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ गांसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै धेमाजियाव सप्तायारि केबिनेट मेल जथुमदों बे केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय बादिब्ला दानिफ्राय दानसेयाव खनसे दिसपुरनि बाहेराव केबिनेट मेल जिरायगोन केबिनेट मेलाव फैनाय साफ्रोमबो मन्थ्रिफोरा गुबुन गुबुन जिल्लायाव दावबायगोन बबेखानि नभेम्बर दाननि गिबि सप्तायाव बङाइगावआव आरो डिसेम्बरनि गिबि सप्तायाव हाफ्लंआव केबिनेट मेल खुंगोन बेजों लोगोसेनो माइक्र' फाइनान्सआव लन लानाय आइजोफोरनि गाहामनि थाखाय बिथांखि लादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों बेनि अनगायैबो दिनैनि केबिनेट मेलाव आसाम सोरखारा माखासे बिथांखिफोर लादों बे बिथांखिफोरा जादों सिगाङाव ओबिसि सार्टिफिकेटखौ ओबिसि बर्डआ होयोमोन नाथाय दानिफ्राय लोब्बायारि हारिनि बर्डआ होगोन मतकफोरनोबो मतक सम्मिलनिया होगोन आरो बेयाव जिल्ला बेंगिरिया काउन्टार साननायल' होगोन मतकफोरनोबो मतक सम्मिलनिया होगोन आरो बेयाव जिल्ला बेंगिरिया काउन्टार साइनल' होगोन मुगुक सेलें आरो सारिक रियानि ट्राइबेल बेल्टआव टाइ आहम चुटिया कच राजबंशी आरो गरखाफोराबो हा बायलाय फानलाय खालामनो हासिगोन नाथाय बिसोर सुबुङा 2011 मायथाइनि सिगांनिफ्रायनो बे ओनसोलाव थानाय जानांगोन मिशन बसुन्धरा बिथांखिया 2 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन डिब्रुगड़ आरो सिलचरखौ मिउनिसिपेलिटि कर्परेसनसिम जौगाखांहोगोन जागिरद आरो सिलचर पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय 700 कौटि रां दिहुनना होगोन माइक्र' फाइनान्सनि रां दाहार लाग्राफोरनि थाखाय रायजो सोरखारा 1800 कौटि रां दिहुनना हरगोन मिड डे मिल बिथांखिनि मुंखौ सोलायबाय नरेन्द्र मोदी दैदेननाय सोरखारा दासिमबो सोलिगासिनो थानाय भारत हादरनि गोजामसिन आरो बयजोंबो अनसायजानाय बिथांखि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो बेसेन नाङै सानजौफुनि आदार जाहोनाय नेशनेल मिड डे मिल बिथांखिनि मुंखौ सोलायबाय नरेन्द्र मोदी सोरखारा मिड डे मिलनि मुंखौ सोलायनानै पीएम पोषण योजना खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि मिड डे मिल बिथांखि बादिनो दानिफ्राय पीएम पोषण योजनानि जोहै गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोगोन रिपर्ट बादिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी दैदेननायाव सीसीईएनि मेलाव मिड डे मिल बिथांखिनि मुंखौ सोलायनानै पीएम पोषण योजना खालामनो गनायथि होयो बेखौबो मख'नो गोनांदि फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनाय बिथांखिया 1995 मायथाइयावनो जागायदोंमोन बेनि थांखियानो जादों गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो सानसेयाव खनसेब्लाबो पुष्टि गोनां आदार जाहोनाय गसाइगाव बीएड फरायसालिमानि गासै फोरोंगिरि आरो अफिस स्टाफआ दिनै ड्राग्स आरो निसा मुवा बाहायनायनि हेंथायै बाइक रेलि खालामदों बे बाइक रेलिखौ गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर कुमुद रन्जन बसुमतारिया फिरफिला जांख्रिनानै जागायना होयो आथिखालाव लाइमोनफोरा ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौनि थाखाय गसाइगाव बीएड फरायसालिमानि फोरोंगिरि आरो अफिस स्टाफआ दिनैनि सांग्रांथियारि बाइक रेलिखौ लादों
मुंख'नो गोनांदि दिनैनि बे बाइक रेलीनि गेजेरजों सुबुं माहारिनि देहाखौ गोग्गो लाखिनो आरो लोरबांथि गैयै मोनसे गोग्गो समाज दाफुंनायनि थांखि आरो लाइमोनफोरखौ फरायनायाव गोसो होहोनो आरो निसा एबा फेग्रा मुवा जानायनिफ्राय गोजानाव लाखिनायनि नोजोर आरो थांखिजों बे नोजोर बोथावना मोनसे समाज फोसाबलु हाबाफारिखौ लानाय जादों होननानै गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बाइक रेलीखौ ड्राग्स आरो निसा बाहायनायनि हेंथायै मोजां स्ल'गान लिरनानै गसाइगाव बिएड फरायसालिमानिफ्राय जागायनानै जारागुरि गोजौसिन फरायसालियाव फोजोबहैयो आरो फरायसाफोरखौ लानानै बि सावथुनखौ दिन्थियो आरो फरायसाफोरनो सांग्रांथि होयो। बे खेबाव सोरखारनि हेंथायै जुगुमदों आसामनि ट्रेनिं मोननाय हमगार्ड जवानफोरा। खामानिनिफ्राय गोजानाव थानाय 60% हमगार्ड जवानफोरनि मासिखौ आसाम सोरखारनि नखर बिफाना दाननायनि खौरां मोननायनि उनावनो ट्रेनिं मोननाय हमगार्ड जवानफोरा खुद्रिखांदों आरो सोरखारनि हेंथायै जुगुमदों। हमगार्ड जवानफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामालासे दाननानैसो होयोब्ला गोख्रोंसिन आन्दोलन खालामनायजों लोगोसे आखायाव हाथियार लानानै हाग्रायाव थांगोन होननानै क'क्राझार जिल्ला कमिटिया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै सोरखारखौ हुमखि होदों। मुंख'नो गोनांदि आसाम नाङै 25,000सो ट्रेनिं मोननाय हमगार्ड जवानफोरा माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो साख्रिखौ रेगुलार खालामनाय, दानबान्था बांहोनाय, पेन्सननि खाबु खालामनाय बायदि दाबिखौ लानानै सोरखारनि हेंथायै सोमावसारबोगासिनो दङ। नाथाय साननैसो सिगां आसाम सोरखारा खामानिनिफ्राय गोजानाव थानाय 11,000 हमगार्ड जवानफोरनि 60% मासिखौ दाननायनि बागै फोसावदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि आथिखालाव थासारिखौ नोजोर होनानै परेश बर'आ दैदेननाय आल्फा उदांआ सोरखारजों दावहा नांनायखौ दोनथ'दों। नाथाय आफादाव गोदान सोद्रोमा लानायखौ दोनथ'वाखै। आल्फा उदांआव जयेन जानो फैनाय सा 7 लाइमोनफोरखौ पुलिसआ हमनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सराइदेव पुलिस आरो आसाम राइफलनि जवानफोरा जथायै अपारेशन खालामनानै आल्फा उदांआव जयेन खालामनो फैनाय सा 7 लाइमोनफोरखौ हमनो हादों। हमजानाय सोद्रोमाफोरखौ फारियै भास्कर गगৈ, पंकज गगৈ, प्रफुल्ल फुकन, मनरन्जन देवरा, समरजित लहकर, बिकी राजख'वा आरो बिटुल बरुवा होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला बे समाव सराइदेव पुलिसआ हमजानाय सोद्रोमाफोरनि सायाव जेरा खालामगासिनो दङ। भाइस चीफ अफ एयार स्टाफनि बिबानाव थानाय बि.आर. चौधुरीया अख्रांमा सान्थ्रिनि गाहाय बिबानखौ दिनै आजावगोन। फोरमायनो नांगोन दि 30 सेप्तेम्बर अदेबानि बृहस्पतिबार खालि अख्रांमा सान्थ्रिनि गाहाय बिबानखौ आजावगोन बि.आर. चौधुरीया। मोनथिनाय जायोदि आर.के.एम. भदौरिया अदेबानि अख्रांमा गाहाय सान्थ्रिनि गाहाय एयार चीफ मार्शेलआ 30 सेप्तेम्बर बृहस्पतिबार अदेबानि दिनै आजिरा लागोन आरो एयार चीफ मार्शेल आर.के.एम. भदौरियानि जायगायाव बि.आर. चौधुरीया बिबान आजावगोन। मुंख'नो गोनांदि एयार मार्शेल बि.आर. चौधुरीया एंगारनो गोनां बिबानावबो गुबुन सासे बिबानगिरि सायख'नानै लानाय जाखादोंमोन। फोरमायनो नांगोन दि एयार मार्शेल बि.आर. चौधुरीनि जायगायाव एयार मार्शेल सनदीप सिंहखौ भारतीय अख्रांमा सान्थ्रिनि लेङाइ गाहाय बिबानगिरि थिसनबाय भारत सोरखारा। सुलुङाव फोरमायनाय जायोदि आथिखालाव खोला सानजा एयार कमान्डनि एयार अफिसार कमान्डिं इन चिफ एयार मार्शेल सनदीप सिंहआ थांनाय समबार अदेबानि 27 सेप्तेम्बर खालि रुंसारि जाबाय इंलेन्डनि फुटबल गेलेगिरि रजार हानआ। बियो 83 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। फोरमायनो नांगोन दि वर्ल्ड काप देरहानो हानाय इंलेन्डनि फुटबल स्ट्राइकारमोन रजार हानआ। बेजों लोगोसेनो लिभारपुल हानजानि जानानै बयनिख्रुइबो बांसिनथारै गल जोसननो हानाय गेलेगिरिफोरनि गेजेराव गेलेगिरि रजार हानआबो सासेमोन आरो बियो साबसिन गेलेगिरि महरै रायखांजानायाबो मुंख'जाथाव। मुंख'नो गोनांदि 1983 मायथाइनि 20 जुलाइ खालि इउनाइटेड किंडमनि कालसेट आरो ग्लाजेबुरियायाव जोनोम जादोंमोन रजार हानआ आरो बियो 2021 मायथाइ 27 सेप्तेम्बर खालि 83 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। फोरमायनो नांगोन दि फुटबल गेलेगिरि रजार हानआ स्ट्राइकार थाखो अदेबानि स्ट्राइकार पजिशनाव साबसिनथार गेलेगिरि महरै बयजोंबो मिथिजायोमोन आरो स्ट्राइकार पजिशनावनो गेलेयोमोन रजार हानआ। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 1 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।